दिनै जोबोर गोजोन्नाय मोन्दों। दारांगाजुलि समस्थिनि बेन्दोंआव थानाय 3 नं दक्षिन जे कुमरिकाटा भिसिडिसि दङ। दा बेनि बेन्दोंआव थानाय पलकाटा, दमुरिया आरो लेंगुरकाटा होननाय जि मोनसे गामि दङ, बै गामिफोरनिफ्राय बिखेखय माइनरिटि जिखिनि रायजोफोर बा जिखिनि भटार्सफोर दङ, बिथांमोना दिनै खमैबो माने 100नि बांसिन माने बेवहाय माइनरिटि सुबुंफोरा दिनै जोंनि तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि अर्गेनाइजिं माने जेनेरेल सेक्रेटारि बिथां अन्जन बर'नि न'आवहाय दिनै जयनिं जाफैदों। दा बेवहाय जयनिं जाफैनायनि गुबै हयथ' कारनानो बेनो, फैबाय थानाय जि समाव इउपिपिएल दोलोआ दे रोखा माने सरकार दागोन, बियो दिनै रोखा जादों। आरो दिनै इउपिपिएलनि जिखिनि खामानि मावनाय, जोंनि प्रमद बर' सारनि जिखिनि दिनैनि जिखिनि खामानि मावनाय, दा बे खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै माने बेवहाय जयनिं जाफैदों। मा मा पार्टिनि दंमोन बेयाव? दा बेवहाय दिनै बिथांमोननि जि फोरमायनाय बायदि जोङो मिथिना मोन्दों, दा बिथांमोना बिखेखय थांनाय समफोराव माने बांसिनानो माने बिपिएफ दोलोआव दङमोन, बिथांमोननि जिखिनि जोङो मोननाय बायदिब्ला। बे बाराव दरंगाजुलि समस्थियाव इउपिपिएलआ देरहागोन ना बेसेबांसो? बे समावथ' फैबाय थानाय जे सेप्तेम्बर दानावहाय बिटिसिनि जे इलेकसन जानो थांदों बा जानो थांगासिनो दङ, दा बेवहाय जोङो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय जे जोंनि जे देरहानाया रोखा, जोङो 20,000निबो बांसिन भट मोननानै बे 100% माने देरहागोना दिनै माने रोखा जानानै दङ। दायो सोरखौ बिजाथि फसंगोन बेयाव? दा बिजाथिया दा जोङो दिनै थोंजोङै जोङो बुंनाय नङा, बियो जोंनि गोजौनि जे हाइकमान्ड मानगोनां प्रमद बर'नि जिखिनि दैदेननाय, दा बे समावहाय हाइकमान्डआ जाय केन्डिडेटखौनो होआथों मानो, जोङो बै केन्डिडेटखौनो जोङो सापर्ट होनानै जोंनि इउपिपिएलआ देरहागोना बे रोखा जानानै दङ दिनै समाव। अन्जन बर'आबो दि सासे दाबिदार, दा बिथांनि जानानै नोंथाङा मा बुंनो सानो? दा बियो समाजो होगोन ना होआ? दा बियो समाजसो फोरमायसिगोन। मानो होननानै बुङोबा दिनैनि समाव जिहेथु दोलोनि जिखिनि निति आरो आदर्श, दा बेखौ बेजों लोगोसे जोङो बयबो गोरोबनानै जोङो दिनै खामानि मावगासिनो दङ आरो उननि समावबो जोङो बेखौ एखेलगे खामानि मावगोन। आरो मानो होननानै बुङोबा दिनैनि समाव जोङो जोंनि इउपिपिएल दोलोआव जाय माने सुबुङानो माने फैयाथों मानो, गोजौनि जिखिनि माने हाइकमान्डनि जिखिनि बिथोन लेखायै दा बै बिजाथियानो माने देरहागोना बियो रोखा जानानै दङ। नोंथाङा गयबारियाव दाबिगोन नामा? गयबारियाव दाबिनायनि जेबो बिदि खोथा फैनाय नङा। मानो होननानै बुङोबा हयथ' बेबायदि बुंनायाबो माने सम्भब नङा। मानो होननानै बुङोबा बेवहाय जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा दा बेनिनो सासे माने दैदेनगिरि महरै बिथाङानो खामानि मावगासिनो दङ आरो बिथांनि सायाव जोङो दिनै जेबो बुंनाय नङा। टिकेट मोनोबा गोसो दं नामा नोंथाङाबो? बेनि सायाव आं जेबो बुंथारनाय नङा। मोनबेसेसो बियाबाव देरहानानै नोंथांमोना सरकार दागोन? दा दिनैनि जोंनि जिखिनि इउपिपिएल दोलोनि दिनै जोङो नुदों इउपिपिएल दोलोआव 40था जिखिनि समस्ति दङ, दा बै 40था समस्तियाव जोङो जोंनि जिखिनि इउपिपिएल दोलोनि जिखिनि डाटा बा सेन्सास अनुजायै जोङो बावैसो सिगाङाव जोङो मोनसे डाटा हिसाब खालामदोंमोन। दा 32था माने 3200 जोंहा बुथ कमिटि दङ आरो बे 3200 बुथ कमिटिया फारफ्रोमबो बिथिङाव दिनैनि तारिखआव स्ट्रं। दा बे लेखायै जोङो दिनैनि तारिखआव जोङो रोखायै नुनो मोनो जोङो माने फैबाय थानाय जि बिसायख'थियाव माने 25निफ्राय 30नि माने खम जानाय नङा। दा बे लेखायै जोङो हारसिङैनो माने सरकार दानाय बियो दिनै समाव रोखा जानानै दङ। नोंथांमोनजों बिजेपि आरो एजेपिआबो एलायन्सआव दङ, नाथाय फैबाय थानाय बिसायख'थियाव गावबा गाव गेलेगोन, बेयाव माबायदि माबाफोर नोंथांमोननि माबा गेलेगोन नामा? दा बेवहाय जोङो मोनसे खोथाखौ जोङो बुंनांगोन, थांनाय 2020 मायथाइयाव जेब्ला जोङो फार्स्ट माने इउपिपिएल हिसाबै माने इलेकसन गेलेदोंमोन, दा बेवहाय जोङो हारसिङैनो गेलेखादोंमोन। दा बेनिखायनो दिनैनि समाव गभर्नमेन्टखौ दानांगौनि खाथिराव माने दिनै मा जादों, एनडिए गभर्नमेन्ट हिसाबै माने ओजोंहाय माने एनडिए बा भारतआवबो माने भारत गभर्नमेन्टआवबो माने एलायन्स इउपिपिएल, बेराफारसेथिं माने आसामावबो। जोंनि एजिपि, बिजेपि आरो इउपिपिएल जि मोनसे एलायेन्स माने एलायेन्सनि गेजेरजों मोनसे दिनै गभर्नमेन्ट माने दागासिनो दङ। आरो दिनैनि समावबो नैबे बिटिआर ओनसोलाव थांनाय समाव माने सरकार दानांगौनि जे खाथिराव जोङो बेखौ एलायेन्स माने खालामनाय जादों। नाथाय दिनैनि समाव फैबाय थानाय जि बिसायख'थि, दा बिसायख'थियाव जोङो बेखौनो जोङो दिनै नुगासिनो दङ। जोङो हारसिङैनो गुबुना जोंखौ सापर्ट खालामदाखा जोङो माने हारसिङैनो सरकार दानाया माने बियो रोखा होननानै जोङो मिथिनो मोनो। दा बेराफारसेथिं सोरबा जोंनि जिखिनि दिनैनि तारिखआव स्ट्रं, जिहेथु जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव दिनैनि तारिखआव जोङो देरहानांगौनि बिथिङाव जोङो गासैबो बिथिङाव दिनै साखा फारा। दा बे लेभेलाव जोंखौ सरकार दाखागोन मिथिखानानै सोरबा जुदि दोलोआ जुदि जोंनियाव फैयोबा जों बेखौ माने सानफ्रोमबो welcome. আমি একচুৱেলি ক'ব গ'লে আমি আগতে কোনো দলত নাই, কিন্তু আমি প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ যিটো নীতি আদৰ্শ চাই আমি আজি মোটামুটি আমাৰ ডুমুৰীয়া গাঁৱৰ 50জনমান মানুহ জইনিং কৰিলোঁ। মানে প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ যিখিনি নীতি আদৰ্শ আৰু যিখিনি বৰ্তমান পৰিস্থিতিত চাই আমি ইউপিপিএলত আজি জইন কৰিলোঁ। আৰু আগতে যি চাইছোঁ কি বুলি কয় বিপিএফৰ দিনত 17 বছৰ যিটো শাসন কৰিছে, তো আমাৰ একচুৱেলি ক'ব গ'লে আমাৰ ডুমুৰীয়া গাঁৱত একো উন্নতি হোৱা নাই। প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ যিটো 5 বছৰত যিটো উন্নতি দেখা পাইছোঁ বহুত ভাল, সেইকাৰণে আজি আমাৰ ডুমুৰীয়া গাঁৱৰ 50জন মানুহ আমি ইউপিপিএলত জইন কৰিছোঁ। ধন্যবাদ।